বিটিআৰত বিজেপিৰ লগত ইউপিপিএলো আছে, বিজেপিৰ লগত বিপিএফো আছে, কিন্তু বিপিএফ আৰু ইউপিপিএল একেলগে থকাটো সম্ভৱ নহয়। बर'फोरनि खौसे जानायखौ गुबुनारिफ्रा हथात हारसा सुबुंफ्रा माब्लाबाबो लुगैया। जेब्ला समाव बर'फ्रा खौसे जानो होननानै आवाज दैखाङो आरो खौसे जानो थाखाय नाजालायो, बेखौ जुदि सुलाद मोनोब्लानो गुबुनारिफ्रा हथात हारसा सुबुंफ्रा, हारसा दैदेनगिरिफ्रा बर'फोरनि दैदेनगिरिफोरखौ सोरबा सोनाबजों थाबायोबा सोरखौबा सानजाजों थाबायहोदों, सोरबा दैदेनगिरिया खोलाजों थाबायलांदोंबा सोरबा दैदेनगिरिखौ साहाजों थाबायनो बिथोन होयो। बेयो जाहैबाय हारसाफोरनि गोदोनिफ्रायनो आखु। बर'नि जारिमिनखौ सिगांनिफ्रायनो जों नायोब्ला मोनो, माब्लाबाबो गुबुना गुबुनजों गोरोबलायनाय बेबायदि थासारिखौ मोनाखै। दाल' नङा बे जाथाया, नैबे सिटुवेसनावल' नङा बे जाथाया। आथाल आथाल जेब्ला बर'फ्रा बै समनिफ्रायनो गावजों गाव गोरोबलायबोयैया जाबोखायाखै आरो बिनि गुबै दायनिगिरिया जाहैबाय गुबुनारिफोर, हथात हारसाफोर। हारसा दैदेनगिरिफोरनि थुनज्लायनायाव, हारसा दैदेनगिरिफोरनि जे खायदा कौसल बाहायनायाव बर'फ्रा गोदोनिफ्रायनो माब्लाबाबो ज' जाबोनो हानाय जायाखै। बेबायदि खौसे आवाज जेब्ला दैखांनो नागिरो, अब्लानो हारसाफोरनिफ्राय बिस सोनानै हरो, जाय बिसआ बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि जे माने गेजेरावहाय मोनसे बिभाजन सृष्टि खालामो। दिनै गुबुनारिफ्रा बेखौनो नागिरबाय थादों आरो नाजाबाय थादों। नाथाय बेखौ जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा आन्दाज लानांसिगौ, बेखौ जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बुजिनो हानांसिगौ आरो बेखौ बर'नि दैदेनगिरिफ्रा गोरबोआव खर'आव सोनानै लानांसिगौ। सिगांनिफ्रायनो जेब्ला बर'फ्रा गावनि हारिखौ थामोनथाखौ सिनायथि होनो थाखाय आफादफोर, संगठनफोर दाबोनायनिफ्रायनो बर'आ माब्लाबाबो खौसेयानो जाबोखायाखै। आरो बे खौसे जाबोयैनि खार'नानो जाहैबाय गुबुनारिफोरा नोंखौ बिस सोनायनि थाखायसो नोङो गुबुनजों गोरोबनो हायाखै, नों गुबुनजों माने सावरायनो हायाखै, गुबुनखौ नोङो माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनो हायाखै। नाथाय जोंनि बर' हारिया बिदिजों माब्लाबाबो जौगानाय नङा आरो जों माब्लाबाबो देरहानाय नङा। बर'फोरखौ इसिबां मिरौ जिरौ मोनसे सिटुवेसनसिम दालांसै ना, गावजों गाव नासयलायनाय, गावजों गाव रागा जोंज्लायनाय, गावजों गाव नांज्लायनाय आरो गावजों गाव बुथारज्लायनाया बै समाव जानानै थांबाय। एनाफ, थोबाय, थोबायना। चेप्टारखौ चेन्ज खालामदो, एकदम सोलायदो आरो खौसे जानायनि मोनसे जे देंखोखौ बोदो। नोंथांमोना मोनसे खोथाखौ नटिस खालामगोन ना खालामाखै आं बेखौ मिथिया, नाथाय आं ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्राखौ नुनाय जादों। हेमन्त बिश्व शर्माया बर'फोरनि दैदेनगिरिफोरखौ मा बुंनो नागिरदों? बिपिएफजों इउपिपिएलजों माब्लाबाबो गोरोबनो हाया। मानो गोरोबनो हाया? जों गोरोबनो हायो, नाथाय हारसाफोरनि थुनज्लायनायावसो जों गोरोबनो हायाखै दिनैसिमबो। बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ सेल्युट खालामनांगोन, बेखायनो बुंदों बर'फ्रा गोरोबनो हायो, नाथाय हारसाफोरनि थुनजलायनायनि थाखायसो माब्लाबाबो गोरोबनो हायाखै दिनैसिमबो। गोदोनिफ्रायनो बर'फ्रा नासयजाबाय, गादब जाबोबाय, नाथाय दा राजखान्थिनि मुङाव आरो राजखान्थिजों गेलेजागासिनो दङ। बिनि दायनिगिरिया जोंनि बर' दैदेनगिरिफोर नङा, बिनि दायनिगिरिया जाहैबाय एसामिसफोरनि जे बर'फोरखौ खौसे जाजानो गिनाय, एसामिसफोरा बर'फोरखौ जेब्लायबो बिभाजनाव थाजानो लुगैनायनि थाखायसो बियो गासैबो जाजोबदों, गासैबो जाजोबदों बियो। बेखायनो गुबुनारिफोरनि जे पलिटिक्सजों दा गोजाव। जों बर' माहारिया दिनैसिमबो जेनाखै आरो जेननायबो नङा, आरो बर' माहारि हिसाबै बुहुमाव सिनायथि होनो थाखाय। गोबाव लामा हान्थिबावनांगौ दङ। बे गोबाव लामा हान्थिबावनांगौआव नों दानागार आं दानागार जुदि थांनो रोङाबा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोबस्रांहैजोबगोन। गावनि बिदा फंबाइनि माखासे बाथ्राफोरखौसो गावनि न'खराव जे जादों जे जायाखै बेखौसो जोङो खोनासंज्लायनांगौ। दुखु सुखुनि बाथ्राफोरखौ सासेया गुबुन सासेनो फोरमायलायनायखौसो जों खोनासंनांगौ। नाथाय जाय हारसाफ्रा जोंनो थुनज्लायनो नागिरदों बिथांमोननि खोथाखौ माब्लाबाबो खोनासंनाङा, माब्लाबाबो बिथांमोननि खोथाखौ एक्सेप्ट खालामनो नाङा। जोंनि न'खराव दावराव जादों, जोंनि न'खरानो बेखौ सल्भ खालामनांगोन। जोंनि न'खराव सोरबा सासेखौ रागा जोंलायदों, जोंनि न'खरनि सोरबा सासे सोद्रोमाफ्रानो बेखौ माने सल्भ खालामनानै होनांगोन। नाथाय रोहो रोहो जुदि माने अरा जुदि खामबाय थायोबा, गावनि मुलाम्फाखौ लानानै जुदि रोहो रोहो खामहोबाय थायोबा जोंनि हारिया नस्थ' जाहैगोन। आरोबाव जोंनि हारिनि जे गोरिब गुन्द्राफोरा गोबां खस्थ' मोनहैनो हागौ, गोबां खस्थ' मोनगोन।